खुलुमबाय जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्शन चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय आङो आदागरम बर' बिथाङा आं अनेस मोसाहारि मिजिं स्रां बसुमतारी दिनै 8 नभेम्बर 2020 दिनैनिफ्राय जोङो 7 साननि थाखाय ड्रामा वर्कशप लानाय जादों बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासिबो बाहागो लागिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो बे हाबाफारियाव मास्टार हिसाबै बा फोरोंगिरि महरै नुजाथिफैनो हानाय एनएसडि नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय पास आउट जाना फैनो हानाय बानसिं बसुमतारी सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब बा लाइक शेयार खालामग्रा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा जोंहा जोंनि जितु लानाय हाबाफारि 7 दिननि हाबाफारिनि सायाव बिथां सारा अनेस मुसाहारि सारा फंनैसो बुंफोरथिगोन खुलुमनाय थाबाय गिबियावनो जों दिनै सुदेम फिल्म प्रडाक्शननिफ्राय जों जा ड्रामा वर्कशप लादों बियो दिनै गिबि सान बेवहाय जोंनि थांखिया बेनो दे गोबां बर' सुबुंफ्रा उन्दैनिफ्रायनो गिदिरसिम गोबाङा माने गावखौ फाव खालामनो एसे गोसो गोनां सुबुंखौ जों नुनो मोन्दों जोंनि खाथि खालाबो गोबां बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों जायनिखि जोङो स्कप मोनैनि थाखाय गोबाङा दिनैसिमबो सोरबा बोराय बैसो जालायलांबाय आरो उन्दै बैसोनिफ्रायबो गोबां जों गथ' नुनो मोन्दों बेनि थांखियैनो जोङो सुदेम फिल्म प्रडाक्शन मोनसे फिसा चेनेलनिफ्राय जोङो सोरखौबा मोनसे गोजौ लाइनाव लांनो हायो नामा बेखौ साननानै जों दिनै 7 साननि वर्कशपखौ लानाय जादों जोंहा एनएसडि खालामखानाय बिथां बानसिं बसुमतारी बिथाङानो जोंजों हेल्पआव दङ हेफाजाबाव दङ बेखौनो लानानै बेनि थांखियैनो जों दिनै बे वर्कशपखौ लानाय जादों बेवहाय जोङो गोबां ड्रामाबो दिन्थिफुंहोनाय जादों आरो गोबां माबायदि खालामनांगौ एक्टिंखौ बेनि सायाव जोंहा मोजाङैनो सारा मोजाङैनो बुंफोरनानै बा एक्टिंखौ खालामहोनानै होदों आं नुगासिनो दङ बेनिखायनो आं बिथांनिसिम गोबां साबायखर बावबाय आरो बे थांखियैनो जोङो दिनै सुदेम फिल्म प्रडाक्शनाव गासैखौबो जोङो जाखिनि सुबुङा जोंजों ड्रामायाव फैदों बेखिनिखौ जों सुदेम फिल्म प्रडाक्शनाव मोनसे शर्ट मुभि खालामोब्ला बिथांमोनखौ जोङो बाहागो होगोन बेनि थाखायनो जोङो दिनै बेखौ लानाय जादों माने सोर मा बाहागोआव मोनगोन बियो जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्शननि मोनसे शर्ट मुभिनि जे थांनाय जागोन बेखिनियानो आरो गासै रायजो राजाफ्रा जेन अनसायनानै जोंनि बे सुदेम फिल्म प्रडाक्शनखौ गोजौसिम दावखोहोनो हायो बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय जोंहा मिजिं स्रां बसुमतारी बिथाङा एसे फंनैसो बिनि बागै बुंगोन एक्चुअली जोंनि फोसावनायानो गोबां सर्ट जादों सर्ट टाइमनि गेजेराव जादों मानोना बेनि थाखायनो गोबां स्टुडेन्टआ फैगोनबाबो खबर मोनस्लाबासै आरो ससियेल मिडियायावबो जों ओरै फोसावनाय जायासै ओमफ्राय बेनारबो लागायनाय जायासै बांसिनै वाट्सएपआव बिदिनो सिनायखौल' हरनाय जादों आरो बेनि थाखायनो एसे खम जादों आरो खम माने 19 जन फैदों जायखियानो जादोंला मानो बिसोरनि गार्जेन आरो जाय स्टुडेन्टफोरा फैदों बिसोरखौ जों रोजा रोजा वेलकाम खालामनाय थाबाय हाय खुलुमबाय दिनैथ' जोंना नै फैयै ड्रामा वर्कशपआ 7 डेजनिमोन नालाय दिनै लास्ट डे जाहैबाय दिनै फोजोबसिगोन 7 डेजबाबो जोङो सानसे बारा लादों सानडेनिफ्राय जागायनानै दिनै सानडे मोनफैबाय ओमफ्राय दा जोंहा दोनथ'नानै एसे टि ब्रेक होनाय जादों दिनै जोङो ड्रामा प्ले खालामसिगोन माने 9 जनके ग्रुप बानायनानै जोङो मोनफा मोनफा कनसेप्ट होनानै ड्रामा बानायनो होनाय जागोन बे सारा कनसेप्ट होबाय जेनेबा दिनै जोबथा हिसाबै जोंनि गेजेराव मोनफैनो हादों करिश्मा ओमफ्राय बेजों मामोन दे बे करिश्मा एक्ट्रेस नाम दोनदों मामोन आरो आंनि मुङा karishma baro दिनै जोङो ड्रामा वर्कशपआव लास्ट डेआव फैदों नायनोसै सोर बेसेबां आवगायनो हादों बा जोंनि उन्दै गथ'फोरा बेसेबां डेभेलप खालामनो हादों गावखौनो बेखौ जोङो नायनो होननानै फैनाय जाबाय आरो नोंथांमोननोबो देखायनाय जागोन लास्टसिम नोंथांमोनाबो कमेन्टफोराव बुंहरनो हागोन सोरना बांसिन माने एक्टिंफ्रा साबसिन जादों सोर बेस्ट एक्टिं खालामदो बेफोरखौ नोंथांमोनाबो फोरमायहरनो दाबाव आरो नोंथांनि माबा मोनसे प्रजेक्ट फैदों गोदान प्रजेक्ट
फैदों होननाय खोनादों गोदान प्रजेक्टथ' माबानिया कपुरनिया फिल्मनि शुटिंआ जोबनानै थांबाय डकुमेन्टारि फिल्ममोन कपुरनि मोननै जागोन नेक्स्ट इयाराव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसेनो सुदेम फिल्म प्रडाक्सनावबो AdaGorom पार्ट 2 खौ नुनो मोनगोन माखासेफ्रानो आंनाव सोंहरगासिनो मानो दाबो फैयाखै पार्ट 2आ होननानै जोङो माखासे उसुबिदानि थाखाय बिदिनो लाबोनो हायाखै नुगोन बारा गोबाव गैला पार्ट 2 जों नुनो मोनगोन थेंक इउ स' माच माबाया फैसिगोन AdaGorom 2आ फैसिगोन ओरै फिदिंदोलै एसे AdaGorom 2आ फैहां जाना दङ एक्चुअलि जोङो मोनसे बिनि गेजेरावनो मोनसे बानायग्रोबावदों मा होनो मावजि सादुआ जोबनायनि उनाव बेखौ 2खौ लाबोसिगोन आरो ओमफ्राय बानसिं सार दङ जोंनि बे वार्कशपखौ जायबा फोरोंगिरि बिथाङा जाबाय NSG पास खालामना फैनाय मिस्टार बानसिं आच्छा माने जोंना 7 days मोनो वर्कशपआ ओमफ्राय फैबाय दिनै जोब्बाय लास्ट मोननै टिम बानायनानै मोनसे ड्रामा जों क्रिएट खालामगोन बेहाय आं मोननै टपिक होदों मोनसेया रेप केसआव माबायदि सोलिबाय थादों दानि जुगाव आरो मोनसे बेटि बचाव बेटि पढ़ाओ आसा खालामो माने गथ'फोरा माने जास्ट आं क्लासल' लादो बेहाय आं रावखौबो ओरै खालामाखै माने डेभेलपआ गावसिनि सायावसै माने जाहाथे आंबो आंजों मोजां मोनो बा गावसोरबो मोजां मोनो बेखौ आं खावलायो आं बिराद गोजोननाय मोनदों दिनै पेरेन्टसफोर फैदों जों गाजा गोमजायै जयैनो खुंगोन दिनै बिमा बिफायाबो हेल्पगासिनो दं बेहाय पुरा इन्जय आरोना आं बेखिनियावनो आंनि बुंनायखौ पुरा खुसियै माने हरदों जस हरदों माने गासै टिमखौबो आं बेस्ट अफ लाक हरबाय थेंक इउ सार आं जेबो मिथिया जोंमानियाव आंहाबो साख्रि मावो ना मायो नोंसोरथ' खामानि मावनो थाङो सानफ्रोमबो खालि जौ लोंनो थायो अहे नामा आंनि बुजिनो लाबाबो लाजिया बेखौबो जेबो मिथिया आंनि सायाव बुंबा देखाय नोंसानाव मा मोनगोन आं आंनि आइ आफाखौसो जाहोनायखौसो बुंहरदों आं नोंजोंसो जुलि जाफैयो आंनि आइ आफायालाय आंखौलाय मानो जाहोनांगौ नोंसो आंखौ जाहोनांगौ गथ' सासे दं बेखौबो मिथिया सिरि था होनना बुंदों दा बुंनायखाय लाजि मोनदों सानला बिमा ओंखाम लाबो ओंखाम र' लांनि आङो सिनानि थांनो हागोनबो रो हारसि माखाखौ लोंना फैनानै मा बुंदों नोंसानो बे जाहोदों नामा ओंखाम फैदो सैमाफोरा ओंखारलांबाय दिनैनिफ्राय नै हाय फंबाय खुलुमबाय बिथाङानो जाहैबाय मिजिं बड'सा बिथाङा गोबां गिदिर गिदिर प्रडाक्सनजों खामानि मावबाय आंबो बे 7 days वर्कशपआव आं बाहागो लाफैदोंमोन दिनै लास्ट डे आरो 7 daysनि दिनै जोबथि सान बेवहाय सारा माने मोनसे कनसेप्ट हमना होदो आरोना फिसा कनसेप्ट बेखौ जों माने बयबो लोगो नांनानै मोनसे नायजाब हिसाबै दिन्थिनायदों आरोना बेनिखायनो जों एसे थाग-थियारि जागासिनो दङ ओमफ्रायहाय बेवहाय आंनि रला बोराय आरो बिफा जानांगौ जेनेबा हाय नै ना गिदिराव दङ बिसोरो मा मुं मा रल दङ मा रल दङ बे ड्रामा आंनि रला दिनैहाय माने दिनै लास्ट टाइम नालाय ओमफ्राय ड्रामायाव सासे माने न'खर गंसेयाव
माने माबा फैगोन आरो जेन'बा इसोरा नांलाय खमलाय सासे हिनजाव मानसिफोरा जेन'बा फरायनो मोन्थाय गैया बेबायदियाव आरोना ओमफ्राय बेखौ जोङो माने फैनानै बादा होफैयो माने बिखौ बुजायो आरो माने दानि जुगावबो नों हौवासा आं हिनजावसा बेबायदि फाराग गैया जेन'बा हिनजावसाबाबो हौवासाफोरनि एसेबां मोन्थाय सबाबो दोङो नालाय बेनिखायनो बे मानसिखौ माने क्लियार खालामफैयो आरो थेंक इउ नै बिथाङा जुनु बर' खुलुमबाय माने दा ड्रामा वर्कशप लानो नागिरनायाव माने आङो मिजिं आदानि फिसा जागोन ना ओमफ्राय माने बुजागोन आरो स्कुल थांनो होआ आंखो बिदि होनदे खुलुमबाय थेंक इउ
बेनि उनफोरा जुदि बियो लेखा रोङाबा फरायनो रोङाबा बबेबा जुदि बेरे बेरे थाङोबा अब्ला बे मा जागोन बे मोनथाय नङा गावनि नायदो दिनैहाय कमला जमुना आरो बिदिनो गोबां मानसिफोर दङबा बिसोरनि बिसोरखौथ' मोनथाय दङ बेनिखायनो नों हौवासा आं हिनजावसा बिदि सानालासिनो गासैखौबो मोनथाय होनांगौ गासैखौबो मोजां मेगनजों नोजोर नायनांगौ बिदि जेबो नङा दे बेफोरबायदि जाजानाय मावनानै जों बयबो खौसे जालायनि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ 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 जाफुंहोनो एबा सुफुंनायनि माबा गैयामोन रावबो हेफाजाब होग्रा गैयामोन जा थांनाय लकडाउन जिब्ला जादोंमोन फार्स्ट लकडाउन होनायनिफ्राय राजा आदाखौ लिंनानै मोनसे माबा खालामदोंमोन बे माबा खालामनायनिफ्रायनो राजा आदा अनेसा मिजिं आदा बिसोरो जोबोर बा मानो बिसोरो जोंखौ लिंनानै बेबायदि बानायनो खाबु होदों आरो बेनिखायनो आं सानो आं आदामोननो दिनैथ' बेबायदि आदामोननि अननायावनो बेबायदि ड्रामा वर्कशप क्लास खालामनो मोनदों आं मालाबाबो सानाखैमोन बेबायदि ड्रामा वर्कशप क्लास खालामनो मोनगोन होननानै मानो होनबा आदामोननि अननायावसो आं दिनै नुजाथिफैनो हादों बेनिखायनो आं आदा आमाइमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय लोगोसेनो बेयाव गासैबो नुजाफैनो हानाय आब' आगै फंबायमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय मानोना आं जोबोर गोजोननाय मोन्दों बेयाव ड्रामा वर्कशप क्लास खालामनो मोननानै थांनाय रबिबारनिफ्रायनो जा खालामबोदों बेखौ मोजाङैनो खालामबोनो हादों आरो बेयाव फैनानै बहुद मोनफेरै बुस्थु सिखायनानै मोन्दों आरो बेबायदिनो उनफोरावबो बेबायदि क्लास मोनबावो होननानै आं मिजिंथिना थानाय जाबाय आरो लोगोसे जोबथारनायाव आदा आमाइमोना जि मावनो थांखि लादों बे थांखिया अरायबो मोगथां महर मोनो होननानै आफा इसोर बोराइ बाथौनियाव आर'ज बिनाय थाबाय आरो जोबथारनायाव आं गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आंनि बुंनांगौखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय आङो उदालबारिनिफ्राय फैदों কাৰণ মই আগতে বহুত লাজ কৰা আছিলোঁ এতিয়া অলপ লাজ আৰু হাঁহিটো আনিব পাৰিছোঁ বহুতো লগৰী লগ পাইছোঁ আৰু দাদা বাইদেউসকলকো দেখিছোঁ সেইকাৰণে মোৰ মনটো বহুত ভাল আছিল এক্টিং কেনেকুৱা কৰে মই আগতে জানা নাছিলোঁ फ्राइयाव क्लास खालामदोंमोन फार्स्ट टाइम गिनाय लाजिनाय बेफोरबायदि दंमोन आरो आंनाव ओमफ्राय दा बेफोरबायदिया गैला ओमफ्राय आं दा ड्रामा लानानै जोबोद मोजां मोनदों आरो आं ड्रामाखौ जेरावबो लाफेराखैमोन एबारनो फार्स्ट ओमफ्राय दिनैनि बिदि माने स्कुलाव थांनो होयि माबानायखौ आं बिराद मोजां मोनदों आरो जायो बेफोरबायदिनो आगोलनि दिनावथ' बांसिनानो बिदि खालामोना ड्रामा वर्कशपआव खाबु फिन मोनबावदों स' बिनि थाखाय आंनिफ्राय थेंक इउ जोबोद मोजां मोनदों मानो होनबा आं बिदि ड्रामा वर्कशप बिदि खोनायोल'सोमोन ओमफ्राय बिदि खालामफेरनो मोनाखैमोन आरोना बेनिफ्राय जोबोद मोजां मोनदों खालामनानै गावखौनो आं दिनै
बेबायदि जालांखाबाय थायो स' जिखिनि मोनदों आंनि थाखाय बेनो माने आरो सोलोंबावगोन आरो आदामोना आंखौ बेबायदिनो इयुनावबो सापर्ट खालामबाय हागोन सापर्ट खालामबावगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जोबोद मोजां मोनदों आङो आं खिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथि बेखिनियावनो खुलुमबाय आंनि मुङा थरायना नेना बसुमतारी आं निकासि ब्रह्मपुरनिफ्राय फैदों आरो आं दा क्लास 7आव फरायगासिनो आं सानोमोन जे टिभिफोराव नुयोमोन सिनेमा खालामनाया जोबोद इजि बायसा नुयोमोन मा इजि नुयोमोन जेब्ला इयाव फैना खामफैबाय आं दासो बुजि मोनबाय जे ड्रामा खालामनाया एसेबो खहस नङा आरो बेखौ स्टेजाव खालामनांगौबा इयाव एसेबो दानला दानसि खालामनो हाया सिनेमाफोराव जि दानला दानसि खालामो बिदि इयाव खालामनो हाया आरो बेयाव जुदि नों खेबसे बावगारोबा बयबो लारि लारि बावगारजोबगोन उनाव मिस्टेक खालामबाथाय मा होनो मिस्टेक खालामबाथाय आंनि थाखायनो गाज्रि जागोन आरो जुदि आं गाज्रि खालामो इबो गाज्रि खालामो बिबो गाज्रि खालामो बयबो गाज्रि खालामो अडियेन्सफोरा जोंखौ मा सानगोन जोङो मा इयाव ड्रामा क्लास लाफैनो दाबो जों रोङाखै नामा उनाव आं बेयाव सारमोना आंखौ ड्रामा सिखायदो नानि आगैमोन आब' आदा फंबायमोनखौ लोगो मोनना जोबोद मोजां मोनदों आरो सारखौबो आङो जोबोद थेंक इउ होनो नागिरदों उनाव जोबोद मोजां मोनदों आरो आङो बुंनो हाला बेखिनियानो आंबो बेहाय फैनानै बहुद मोजां मोनदों आंहाबो एसे लाजिनाय दंमोन सिगां आंबो लाजिनानै रावजोंबो आंबो रायलायनो हायामोन खिन्थु दा आंहाबो साहस जाबाय ओमफ्राय बेनि लोगोसे आं गासैबो हेफाजाब होनायखाय आंखौ बिराद मोजां मोनबाय आङो बेनि लोगोसे सारखौबो आङो खुलुमबाय आंनि मुङा मिजिं सोरां बसुमतारी आं एक्टिं लाइनाव फैनो थाखाय जोबोर गोसो दंखायोमोन आगोलनिफ्रायनो बेनि थाखायनो मोनसे वार्कशप बा एटेन्ड खालामनो बिराद गोसो दंमोन आरो मानोना आंनियाव जाखिनि कमि दंमोन आं बेखौ हमना मोनोमोन आरो आंनि एसे लाजिनाय गाबनो रोङि बेबायदिनो मिनिनायाव एसे प्रब्लेम दंमोन आरो नांगौ समाव होनो हाया बेफोरनो बिराद गिदिर प्रब्लेम खालामना होदोंमोन आरो आंखौ बेनि थाखायनो सारमोननि दैदेननायाव दा बे वार्कशपखौ आं मोननो हाबाय बेनि थाखायनो जोबोर गोजोननाय थाबाय थेंक इउ सारमोननिसिम बिमा ओंखामफ्रा जाबाय दा सानजलायलांबाय कलेज थांनो जालांबाय जायोना बिमा नों बे रांनि खोथाखौ मा बुंदों बैसोआ थांदों फैदों सिख्ला देरबाय हाबा जानायनि सम जाबाय माथो सानखो होमबालाय मोजां माथो खोथाया थ' बिमा खोनानो मोनदों दानि जुगनि दादागिरि
बेफोरखौ जेबो साना आथिखा जों जेराव थायो बिहामजो बेहायनो थागोन गाबोन समफोर जों नायनो थांसिगोन बिसा बिमाया खोथा होखाबाय दे फिसा दे फिसा बिमा बाजार खालामनायफ्रा जाजोब्बाय दा जाबायमोन जानायालाय सोलाबो दाबो मोनफैया औ सफैनांसिगोनथ' सानानो नांगौलायलांबाय दाबो मोनफैला आइनोलाय खोन्थादोंना खोन्थायाखै बावफैदों आं र' ओइ आइ फुजा ओरैनोलाय माबा नायो माबा आइ फुजा आंनि लोगो अनाथिनि फिसाजोआ नोंखौ दिनै नायनो फैनाय आं सोङालासिनो हरखाबै नोंसोरहाय फिसा जों जा खालामनो नागिरदों नोंनि मोजांनि थाखायसो खालामनाय नङा औ आइ नोंफ्रायसो सानदों बेखौनो मानदोलाय आं जेबो बुंलाय नोंसोर जि सानदों जासिगोन दे फिसा बिदिब्लालाय दे खोन्थादों बिमा दे जानाय लोंनाय दे सफैनाय माथो बालासो दा दे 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 ओइ बिमा नै आलासिफोरा सफैबायानो औ होमबालाय देग्लाय बैसागुआवबो नैबे फैगौ बिसिबां खालामो जुलिनि खालाखौ थि खालामसै नामा जोंफोरा मोजां मोननोसै जे सानाय मथे जासिगोन औ बिदिनोथ' दे बिमा ओंखामनि बारा
खुलुमबाय आंनि मुङा खन्थाइ खबाम बर' आङो दलबारि गांसे फैदों आङो दा ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै ओरैनो दंथ'यो माने आङो आवगायावबो खालामलांबायमोन बे वर्कशपखौ खिन्थु बे वर्कशपआव बे मोनसे प्रडाक्सन बनायदों आं मिथियाखैमोन आरो जेनेबा स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सन होननानै आं खोनादों मोनसे बेनिफ्राय जेराव स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सनखौ मोजाङै मोजां दावगासारनो हेफाजाब होथों बेखौ बोर सारस्रिनानै आंनि बुंनांगौखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय सारफोरा गावनिफ्राय फैदों आं दा क्लास 8 फरायगासिनो दं आं बे वर्कशपआव फैनानै आं गावखौनो गोबां रोंनाय बायदि मोनदों ओमफ्राय आं आंनि लाजिनायखौ एसेबाबो खमायनाय मोनदों ओमफ्राय आं साहसखौ एसेबाबो बारायनाय मोनदों रोजानो मोजां मोनो थाखाय आं फुड प्रडाक्सनखौ रों आंनिफ्राय जोबोद थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा मिजिं बर' आं देलबारिनिफ्राय फैदों नैबे बोसोराव माने BA फाइनाल होनानै दा बे वर्कशपखौ खालामनानै जोबोद मोजां मोन्दों आरो माने गोसोआव जोबोद गिनाय लाजिनाय बिदि थानायखाय खायसे माबाफोरखौ खालामस्रानो हायामोन आरोना खालामनो हायामोन एबार खालामनो हादों होननानै माने सानदों आरो आंनि गोसोआव आरो आगोलावबो सारमोननि दैदेननायावबो खालामखांबायमोन बेयाव गोबां खाबु मोनाखैमोनबाबो नैबे एबारनि वर्कशपआव सारनो गोबां मोजां मोजां खाबु होदो बे खाबुखौ लानो हानानै गोग्गानाय मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय सारमोननिसिम साबायखर आं बे ड्रामा वर्कशपखौ लानानै जोबोद गोजोनदों आंबो बेबायदि ड्रामा लायो होननाय खोनायो नाथाय बेबायदि खालामफेरनो मोनाखै नुफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम आङो बेखौ खालामनानै मोजां मोन्दों आरो आङो बे 18-19 फैनो जोबोद गोसोखामोन आं दा मिजिंखौ सानबाय थायोमोन आंखौ सोंफायथो सानबाय थायोमोन नाथाय आइ बाबामोननाव सोङो होमबाबो आइ बाबाया आंखौ फरायनाय गथ' गोसो होनाय नङा फरायनायाव गोसो होनाय नङा खोमा होननानै हेगारहरा होननानै बुङो आरो दादानि सिगाङाव ओंखाय दादाया लिङा आरो आंनि सिगाङाव बुङो आइ बाबामोननि सिगाङावल' बुङो ओमफ्राय आइया उनाव फैनानै खिथाफैयो दादाया ओरै नोंखौ लिंदोंमोन जों थांदों बिदि होननानै खिथाफैयो आं जोबोर सिरि गाखोमाबाय थायोमोन आरो इमान गोसो दोङो थांनो बेखौनो बन्द' खालामो ओमफ्राय आङो ड्रामा वर्कशप माबाखौ मिथिदोंमोन आरो जागोन होननानै ओमफ्राय जागोन होनना मिथिनायाव आङो आइखौ गाबै बुंदों आरो आंबो थांखागोन आं फरायनायाव गोसो होगोन होननानै ओमफ्राय बाबाया होमबाबो आंखौ हेगारहरगोन ओमफ्राय नानिखौ हेगारहरा आरो सानै बिदि हेगारहरा बिदि होननानै ओमफ्राय होमबाबो आङो गाबै आइखौ बुंनायखाय आइया बोरैबा मोनबाय खोमा ओमफ्राय आंखौ हेगारहरथ'बाय आरो आं जोबोर मोजां मोन्दों बेयाव फैनानै ओमफ्राय आरो दादा मिजिङाबो लिंग्राबाय आनायखौ थेंक इउ दादा मिजिंनि थाखायबो सार आदामोननि थाखाय थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा फुजा ब्रह्म सेराव फरायो आंबो जोबोर मोजां मोन्दों ड्रामा वर्कशपखौ लानानै बिदि रेप माबानायफोरा दानि जुगाव जाबोगासिनो बिनि थाखाय आङो माबाखौ होनायनि थाखाय आं मोजां मोन्दों ओमफ्राय खुलुमबाय आंनि मुङा सरायना सुदि बसुमतारी आङो बांगालि पारानिफ्राय फैदों आङो क्लास 5 आव फरायगासिनो आंबो जोबोर मोजां मोन्दों सबबोथ' मोजां मोनखादों बेयाव फैनानै आं बे पार्टखौ लाना जोबोर নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী বসুমতাৰী মই বৰকুচিয়াৰৰ পৰা আহিছোঁ আৰু মই এতিয়া ক্লাছ 5ত পঢ়ি আছোঁ মোৰ ড্ৰামা ৱৰ্কশ্বপ লৈ বহুতেই বেছি ভাল লাগিছে এনেকুৱা মই লৈ পোৱা নাছিলোঁ কেতিয়াও এইবাৰে ফাৰ্ষ্ট আৰু এনেকৈ ফিল্মে চাওঁ বহুত সহজ বুলি ভাবোঁ যে এনেকুৱা কৰিলে কিন্তু ইয়াতে আহি মই এতিয়া বুজিব পাৰিছোঁ যে মানে নিজৰ মনৰ পৰা ফিলিংছটো মানিলে একোৱেই নহয় এইটো ফিলিংছটো লাগিবই আৰু চালকত ধন্যবাদ জনাইছোঁ আমাক ইমান ভালদৰে শিকোৱাৰ বাবে
खुलुमबाय आंनि मुङा बारिजा बसुमतारी आङो सेनं सेलाफिनिफ्राय फैदों आं दा क्लास 4 आव फरायगासिनो दं आं बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनदों बेखिनियानोसै 7 days थांबाय नङा होमबा ड्रामा वर्कशपआ 7 days माने दिनै जोबथा 8 days थानो जाहैबाय ओमफ्राय नोंसाबो दिनै फैजागोन दे नोंसाबो बेयाव ड्रामा वर्कशपआव सासे गथ' होदों नङा होमबा नेना बसुमतारी होननाय बेखौ जिथु क्लास फोरोंबाय दं नोंथाङाबो नायबाय दङ ओमफ्राय नोंथाङा माबाफोर नुदोंना बेनियाव 7 days-आव माबाफोर सोलायनाय नुदोंना गथ'नि सायाव खुलुमबाय आंनि मुङा मन'राम बसुमतारी गामिया निकासि आङो बसुमतारीनि गारजेन आं नोंथांमोननि गिबियावनो बे सुदेम फिल्म प्रडाक्सनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय जेन नोंथांमोननि बे अनुष्ठाना आफादा जौगायो नैथियाव जाहैबाय आङो नेना बसुमतारीनि बिफा गारजेन आङो गिबि साननिफ्रायनो जोबथासिम दिनैसिम माने नोंथांमोननि बे वार्कशपखौ आङो नायगासिनो नायनानै आङो सानदों बा जि फिलिंस फैदों जे बेबायदि नोंथांमोना उनावबो बेफोरबायसा जुदि वार्कशप लाबाय थायोब्ला जोंनि बे ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'फोरा इयुनाव माने जोबोद दावगालांगोन आं बेखौ सानो आरो गथ'फोरा जाबायदि टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ नोंथांमोना बासिनानै इयुनाव गोजौ फारसे लांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आं गथ'फोरनि जा टेलेन्ट बे टेलेन्टखौ नुनानै जोबोर गोजोनदों लोगोसे बे ड्रामा वार्कशपनि जा फोरोंगुरु बिथांमोनखौ आं जोबोर साबायखर होदों लोगोसे बे आफादजों थाफानाय गासै सोद्रोमाफोरखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों मानोना बिथांमोना जाबायदि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव आं जोबोद गोजोनदों आरो इयुनावबो बेबायदि लाबाय थाथों आं बेखौ नोंथांमोननि सेराव खावलायदों माने मेसेज होदों आरो आङो आंनि फिसाजो नै नेना बसुमतारी नै खुलुम बिथाङानो आंनि फिसाजो उन्दै बिबो नोंथांमोननि बे वार्कशपआव बाहागो लादों बाहागो लानानै जाबायदि फाव देखायदों जाबायदि ड्रामा खालामदों सिगांनिख्रुइ दिनैसिम बहुद डेभेलप जानाय आं नुदों बेखायनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मा बेनो जाहैबाय आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो गोनां एबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायहरनाय मानो होनोब्ला आंनि फिसाजोआ जोबोर लाजिसुला डान्स खालामो माबा डान्सआवबो लाजियो नाथाय दिनै दा सानसेनि थाखाय बे ड्रामायाव जोबोर सोलायनाय नुनो मोन्दों आरो माब्लाबाबो बियो मेथाइबो रोजाबफेरामोन मेथाइबो रोजाबनो हादों एक्टिंआवबो दा एसे फैनो हानायखौ आं नुनो मोन्दों आरो बेफोरबायदिनो आरोबाव मोनबावनायमोनबा जेनेबा 10 दिन बा 20 दिन मोनबावनायमोनबा आरो साबसिन खालामनो हाबावगौमोन साननि थाखाय आङो कंकन एसे सोलायनाय मोन्दोंना नों गावखौनो जोबोद सोलायनाय आगोलाव लाजियोमोन दाथ' होमबा मोसानायाथ' मोसाखायोमोन नोङो जेनेबा नङा होमबा ओमफ्राय दा मोसानायनि अनगायैबो एक्टिंबो खालामनो हानाय जाबाय नङा होमबा मानसिनि सिगाङाव बिबुंथिबो लाखिनो हानाय जाबाय गोजोननाय थाबाय सेनं सेलाफिनिफ्राय फैदों आङो आंनि फिसाजो बे सुदेम फिल्म प्रडाक्सनाव वर्कशपआव एडमिसन होदोंमोन नाथाय आंनि फिसाजोआ ओरैबायदि स्मार्ट नंखायामोन बियो थेवबो बेयाव फैनानै बियो एसे लाजिनाय माने बियो ओमफ्राय एसेबाबो सेन्स जानाय मोन्दोंना बेनो दा आंनि
इयुनाव बेफोरबायदिनो जोंहा जेनेबा ड्रामा खालामनानै जेनेबा फिल्मफोराव लामा मोनलांथों होननानै आं खावलायो आसा खालामो बेनिफ्राय गिबि साननिफ्राय एसेबाबो सोलायनाय मोनदों नङा होमबा गिबि साननिफ्राय दिनैसिमहालागै जोबनायावलागै माने एसेबाबो सोलायनाय मोनदों होननानै आंनि ड्रामा वर्कशपखौ आंनि लोगोफ्रा मानो मोनफेराखैमोन माने दासो फार्स्ट टाइम माने गथ' फिसाया मोसानाय बोथोराव जोबोर एक्सपार्टखा माने गोजाननि थाखाय आं जेरावबो लांनो हायाखैमोन फार्स्ट टाइम आं ड्रामा वर्कशपखौ जिदिननिफ्राय फोरोंबोदों सारमोना बिदिनिफ्रायनो आं मोजांखौनो मोनबोदों आरो दिनैसिमबो बहुद मोजां मोनबोदों माने गथ'खौबो आङो लाजिनाय गिनायफोरखौ एसे चेन्ज जानाय मोनदों आरो बेबायदि मोनबावगोन होनना आङो नोंथांमोननिसिम आसा थाबाय आंनि बुंनांगौखौ गोजोननाय थाबाय जोबोर गोजोननाय मोनबाय जोंनि बे हाबाफारिखौ 7 दिननि जिथु हाबाफारिमोन बे हाबाफारिखौ मोजाङै बयबो सालायलांनो हेफाजाब होनायनि थाखाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानानै ओरैबायदि गोग्गानाय फिलिंस जादों माने सानैसो गथ'फोरखौ ओरैबायदि नुदों माने एक्टिं खालाम फार्स्ट डे खालि जोङो एक्टिं खालामनो होदोंमोन माने गाबनाय आरो मिनिनाय बेनि सायाव एक्टिं खालामनो होबाथ' सोरबा गथ'फोरा थांनोनो हाला माने गाबगुलायनाय जाबाय सानै जादोंमोन बिदि सानैमोन ओमफ्रायथ' बिदिनो जों बायदिसिना गेम सेम होबाय नालाय माने बायदिसिना गेम सोलोंनायनि उनाव क्लस जालांजोब्बाय मानसिफोरा लाजिनाया गैया जालांबाय नेक्स्ट दिननिफ्राय बिसोर आरो माने मास्टारफोरखौसो एदावग्रा जालांबाय जोबोर गोजोननाय मोन्दों माने गोबां गथ'फोरखौनो सोलोंनो हादों माबा मोनसे खा लाबोनो हादों गिनाय लाजिनायफोरखौ गोजान खालामनो हादों बेफोरनि थाखायनो गोजोननाय मोन्दों आरो माखासे मानसिया माने एक्टिं खालामनो गोसोब्लाबो मोसानो गोसोब्लाबो माने लाजिनायजोंनो स्टेजआव गाखोनो हायामोन बा सोरनिबा सिगाङाव बिबुंथि लाखिनो हायामोन बे ड्रामा वर्कशपनि गेजेरजों गोबाङानो गोबां बिबुंथि लाखिनो हानाय जादों आरो एक्टिं खालामनो हानाय जादों आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जों आरो बे वर्कशपखौ बानायफिनगोन बे वर्कशपखौ बानायफिननायाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो थाखाय बे दिनैनि बे भिडिअनि जिहेतु डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो मोनथाम नाम्बार होनाय जागोन डेटखौ लानाय जाथ'वाखै बे नेक्स्ट इयाराव जागोन आरो वर्कशपआ आरो लोगोसेनो जोंनि फैनो गोनां माने इदिट सोलिगासिनो दं आरो मोनसे सर्ट भिडिअ बेनो जाबाय मावजि सादु बिथां सारमोना इयाव एक्टिं खालामदों नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'बानो जाबाय इदिट सोलिगासिनो दं आरो आसा खालामो मावजि सादुआबो ना गिदिर बादिनो हिट जागोन माने रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोनखौ माने गोबां कमेडि आरो एसे ट्रेजेडिबो दोङो नोंथांमोना अनसायगोनखौ आङो आसा खालामो बिथांमोना बुंनो नामा आरो समाजाव गोबां बे जाथाया सोलिगासिनो दङ बे मावजि सादुखौ लानानै जिहेतु मेसेज होनो सानदों आरो बे गाज्रि जाथाया जिहेतु सोलिनाङा आरो बेबायदि बे जाथायनि सायावनो बानायनाय जादों बे आथिखालनि जाथायनि सायावनो नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ साननैसो नेनानै थाबानो जाबाय आरो दहाय नोंथांमोननो दिन्थिलांनाय जिहेतु ड्रामा मोननै बेटि बैसो आरो बेटि बाराव मोनसेया जाबाय मोनसे रेपनि सायाव आरो आथिखालनि रेप केस सोलिगासिनो दं जेनेबा गोबां सोहोराव सोलिगासिनो दं बेखौ लानानै बे मोननै कनसेप्टखौ लाना जोंमोन टिम बाय टिम मोनसे मोननै ड्रामायाव मोननै ग्रुपाव बाहागो बानायगोन आरो बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगौ गोबां साजायनानै बानायगोन आरो जों बेखौ साननैसो नेना थाथ'बानो जाबाय जोबोर गोजोननाय मोन्दों बे वार्कशपखौ जाफुंनायनि थाखाय खुलुमबाय माने गिबियावनो जोङो जोंनि ड्रामा वर्कशपखौ जाफुंसार होनाय फोरोंगिरि बिथां बानसिं बसुमतारी आरो लोगोसे जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्शननि गासै हाउस आरो लोगोसे जोंहा गिबि जोंखौ सुदेम फिल्म प्रडाक्शनाव जोनोम होनायनिफ्रायनो जोंजों नांथाबनानै थानाय जोंनि आंगो लोगो बिथां बर' फिल्माव एसे गोजौ थाखोआव उथिनो हानाय बिथां करिश्मा बर' बिथाङाबो जोंजोंनो लोगोसे गिबिनिफ्रायनो दंगासिनो दङ आरो थाबाय थागोन बेनि सायाव जोंहा बावदागुमै पार्ट 2 आबो फैनो गोनां बेनि सायाव जोङो नोंथांमोननो आवगायनो
फोरमायहरखानाय थाबाय आरो लोगोसे जोंजों उन्दै उन्दै गथ'फोरा जाखिनि थांखि लानानै फैदों बिथांखौ बेफोर खामानिखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हादों आरो हानायखौ आं नुगासिनो दङ आरो बिथांमोननिसिमबो आंनि साबायखर बावहरबाय आरो लोगोसे गार्जेनफ्रा इमान दुखु खस्थ'जों अखा बांखा नायनानै सान्दुं गोसाब्लाबो गथ'खौ लाना फैनानै उखैनाय गांनाय मोनथिया लाना फैनानै दिनै खस्थ'यै गथ'नि मोनसे जौगानाय बा दावगानायखौ लुबैनानै होफैनाय गासै गार्जेन बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो लोगोसे जों दिनै बे जों जाखिनि प्लेटफर्माव जोंहा बड'लेण्ड दरबार बुङो बेवहाय जोङो प्रग्राम खालामनानै जेखिनि स्कपखौ मोन्दों बेखिनि जायगा होगिरिफोरनि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो लोगोसे जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्सनजों गासै इउटुब चेनेलनि गासै लोगोफ्रा माने जोंजों आंगो जानानै थानाय गासै साबस्क्राइब लाइक बेबायदि खालामनानै जोंजों आंगो सिथाबनानै थाफानाय गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय माने जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्सननिफ्राय खुलुमनाय आरो इयुनाव जेन जोंनि एसे आगानसे दावगानायाव जेन बिथांमोना आरो दावगाबावनो सुबिदा होयो बा बिथांमोना जोंखौ आंगो बोजबनानै लायो बेनि थाखाय जोङो बिथांमोननि सायावनो जोंहा थुलुंगा मोनबाय थायो बेखिनिखौनो जोङो साननानै नोंथांमोननिफ्राय आसा खालामनानै जों जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्सना थांनानै दङ बेजोंनो आरो जेन गोजौसिन फारसे दावगाबावनो हायो बेखौनो जोङो जोंनि सुदेम फिल्म प्रडाक्सननिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आरो खनसे जयै खुलुमनाय थाबावबाय नोंथांमोना बेफोरबायदि गोबां इन्टारेस्टिं कन्टेन्ट नायनो थाखाय जेरै ना गिदिर बावदा गुमै लोगो बेकारलन बेफोरबायदिनि गेजेर गेजेर मिउजिक भिडिअ फैगोन बेफोरखौ जाहाथे मिस खालामा आरो नायनो थाखाय इयुनाव फैनो गोनां कन्टेन्टफोरखौ नोंथांमोना जोंनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव सि इउ टाटा